आयौ नोंसोरो लानो नङा इयो मा थिनथां गाबसोखो मा लाबोदो अ माबा काजिया दं आइनि नाया आइनै ओइ नाया आइनि जि गिदिरसो मोनहैदों है सै जाहा मासे बायदो जि गिदिर माबायानो बाजैयानो बोरमा लायनायाव माबा ना फैना दोङो हमहैथां होननानै थिनहरबाय ओमफ्राय हमना लाना थांबाय आं बाथोन जानो मोनबाय होनना नासो जां मोलबोरो आयौ मा जिबौ इलाव फुथारा नङा जां मान गोदोर माने माने इबायदि दोनो ना लेथ्रानो है जिबौ जि गोदोरसोमोन जिबौआ दैमालु हेलौ हाय हेलौ प्रबिं मा मोजाङैनो दं मोजां दं मोजां गाज्रि मा होनो आरो दुखु सुखु बाय दं नांनाय न' आगोन गोजा ब्रे मिथियोना दानिया माबादो दाखालि आं बाजैयानो खोन्थादो आंथ' मिथिखाया आइया खिथादो नोंखौ मोनदो होनना सेवाखै दङ जां दाबो मबा थैनो होनाय नाया ओइनो ना थैना दङ थां सेवाखै थां इयो बाथोन जानो लाना थांगोन दां आंखो नायगोन जां होनहरदोंमोन आं ओमफ्राय नायादि इखौलाय थैनायखौलाय सोलायनो ना नाखौ गोथाव मोनजादों जानो खासेयाबो लांखालि अब्लाबाखौ थैनायखौलाय मा लानो थांदो इखौथ' गोथांखौ माबानानै लाङाखैना न' ना मासे थैना दोङो आं लांनोसै होनदोंमोन नै आलासि ना मासे थैना दोङो आं लांनोसै होनदोंमोन थैनायखौलाय मा खालामनो इखौलाय ओइ बे माबा बोनायफोराव दुखु मोननानै राजु माहा थांदो हाखराव फैदों हाखराव इनि आब'मोनाबो दङ इथिं ओइबो आब' नै बे जोंनि गामिनि फुखुरि आरो नोंथांमोना नायनो हागोन प्रबिन बसुमतारी गामियाव बेरायहैदों ना मा जादों औ गामियाव बेरायफैदों सानदिप अफिसियेल बहा दं आब' जों दा गामियाव दङ हाखर जिङाव नै जल बाथा जगासिनो आरो नायनो फैदों अबाय इथिं आंनिथ' इथिनाव ओइया ओइथिं लेकजावनो गाहाम नाङो मस्थ' इखिनाव इयावलाय इयाव गाहाम नाङाखै थान्दासो मोनदों इयाव फैनो थांनि मोनायाव इखिनि थांनि आरो नैथिंबो इखिनि थांनो गाहाम नाङो ओइखिनियाव बंफां खाथियाव जनो गाहाम नाङोलै इखिनाव फैथारनि नैथिं फुंखा नार्जारि मा जाखो जाया मा जायखामोनलै बाजै नोंसोरना मा जायखाम मा ओंखाम होननो नागिरदों नामा आं बुजि मोनाखै दे फुंखा नार्जारि मा होनदों आं बुजि मोनाखै मोजांहाय लिरना हर ओइ बे सुइमाया फैबायसो जोंदो कुतुआ कुतु
Mana? Oh Desember. Tuh, hisap nikas खालामो. Bankनि. Mau थांनो laptop माबायाव नामा? State Bank ना मायाव? मानोथो एसां बेंकआव थांबाय थायो आयालाय? मा लनले? फुंखा नार्जारि मा जायगानि होनदों? मोन आं बाजै नोंखौ आङो जों मानि आब' मानि मा गामिनि नैबे हालंबारि जोंनि गामिखौ खोन्थादो आरो नोंलाय हालंबारि जोंनि गामिया हालंबारि नाम जोंनि गामिया दे आयौ निजोरा नङा ना इयो अमा लाभार हालंबारिनि ना फ्रेन्ड आं हालंबारि सिनायोना आयौ माथरिखौ नुनानै मिथिखाबाय नोंसोरो किसुमाना हालंबारिखौ ओरैनो मख'लांगासिनो आइया सोरो आंना ओरैनो होनदों आं खानायसो सुनो लुबैबाय आङो इमान फाग्लि बायदि जाबाय दे नों खा थांग्रो ओइ नोंखौ थांग्रो होननानै आंसो आरो नांथासिगोन खोमा आं रामसा माथिं आब' प्रबिन बसुमतारी मा ओंख्रि जाया दिनै जोंहा फुलकबि आलु मुला ओमफ्राय अलकबि आरो फान्थाव आलु मिक्स खालामनानै मैगं संदों ओमफ्राय आरो अमा बेदर भाजा जोंहा दिनै प्रबिन बसुमतारी प्रबिन बसुमतारी मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो बियो फुंखा नार्जारि मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो बियो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोलैयो उदालगुरि खाथियाव बाक्सा डिस्ट्रिक्ट फुंखा नार्जारि अमा लाभार आं रामसा माथिं होनदों आब' रामसाया ओइ मेलालाय नै रामसाया ओइथिंना मिलनगरथि रामसा गामिनो मिलनगरथिंनो गोसोखांबाय दे आङो मंगलबारथिं आङो खानैसो स्कुलाव हाबदोंमोन आरो ना थ' बेयाव रामसानि स्टुडेन्ट सासे दंमोन आरो खिन्थु आं माबाखौ मिथिया गामिखौ खोनादों आरो ना रामसानि होननानै अमा लाभार अमा गाहाम मोनो नामालाय नोंलाय थिगसे अमा लाभार ना दोनना लादोसन नामखौनो सोरबा रामसानि मानसिया अमा लाभार ना दोनना लादो नामखौ फुंखा नार्जारि बाजै आं चिरांनि आदाया मा मावो आदाया बिराद गिदिर साकरि मावो देनां खिन्थागोन र' आङो भ्लगिंनि गेजेराव दे दा खोन्थाथ'ला आङो बुंथ'ला दा भ्लगिं मोनसे लाबोगोन बिनि गेजेराव बुंगोन आरो आं बिखौ खिथिनानै बुंगोन दा बुङा मानसिफोरा बिराद बुङोसन नोंनि हौवाखौ मानो खिथिया होननानै आंनि हौवाया बिराद बाराय आरोना बिनिखायनो आं खिथिनो लाजियो मजना थाफायदो नों आइ नों मोनसे नङा इथिं फैबानो इसोरखौ लोगो मोनगौमोन दहायनो मा होनदों ओइनि आइमोना बोरमा लांनो फैदो जबाय थादो इसोरो नै जमानो एसे साफा जाना लायै केमेराखौ खालामना होदो नोंसोरथिं नैथिं थानो गाहाम नाङो नैथिं हा खोनायाखै दोनथ'ला रुको नन्ना थुला भगबान मान थुला मा खानो फैदोबा मा सिगुर दासो थांखारलांदो एसे गुबुन नों फैबाय ओंखारलांदोसन
जि दुस्त' नोंखौ मिथिया नंदो नामा नोंखौ मिथिदो आं फैनायखौ नोंथ' थाङाबा जाहोनो हाबगौमोन ना औ भाजा संदोंमोनसो माबायाखै फाहामाखै खुमब्राजों आरो ओमफ्राय इखो मा खालामगोन होयै आं इखो मानसिखौ मा खालामगोन फानगोन फाहामालाखिना ओइ नोंसानि माबा बोरमाया मरा बेगर थानायखौ फानो राम बोरमाया मखरो बेगर थानायखौ फानो माबा एसे गिदिर जायो बे इमान गिदिर जायो राम बोरमाया इमान गोजौ जायो खरा बायदि खेबसे बिराद मोनामो आरो फेरा फेरा माबा बै बोरमा एगारनाय बायदि मोनामो मस्थ' बोरमाना बेखौनो जानो नागिरबाय थादो बेखौनो जानो लुगैबाय थादो बाबाया इमान रागा जोंबाय थादो बुथारना जागोन मालाबा बारियाखै बायना लाबाय थानाय बायनासो लाबोदो दासो फिसा मानै आरो माथामल' जादो दासो मासे मासे जायो इनि बोरमाया सनो लुगैबाय आं मेंबाय मदाय गारोनोलै एखे फायनो होआ बारा आइया आंखौ थुला बाल बिसो गारनो फैद' बाबाया होनदो जाहानि थाकुरखौ नुदो होननानै बाबाया जाहानि बुंदोंमोनलै थाकुरा सोरनिबा मदाय गारनो फैदो होननानै ओमफ्राय बालामदो बिदिनो बालामखौ मल' होमोनलायबा ओंखारबोदो आरो थुलालै बाल नोंनियाबो राम बोरमा बायदि दे कालारा आयै राम बोरमा गैयाबाबो राम बोरमा सानला नोङो प्रबिन बसुमतारी पूजा I love you too much हानिनो I love you too much प्रबिन अमा लाभार बर' रामसासो जोंना नोंसोरना बिहावा चेयारमेन ना अमा लाभार जोंना बिहावा चेयारमेन नङा आग्लामोन ने आब' सुरेन आं मिथिया आग्ला चेयारमेनमोन आरो ना आंबो नुफेराखै आग्लामोन आरो ओमफ्राय जाहानि बाबाया दा चेयारमेन नङा आग्लासोमोन आब'बो नुफायाखैना आंबो नुफायाखै मिथियो आरो जोङो ओमफ्राय मा दा गोदान ना आरो खासे जोंहा बिहाव गोदोर आरो दा जोंनि रामसाफोरनि चेयारमेन आरो एयाव गोलैयो ना गोलैया जां गोलैना गोलैयाबा बे बरायनिखिना भिडिअ फायनानै फायनो अमा लाभार बर' रामसासो जोंना बर' रामसा एसामिसबो दङ ने बर' दानसोरां बस' खेबसे मिनिसिलु नामा मा मिनिसुलु होनदों जां मिनिस्लु नोंथ' इथिं गिदिंना फैबाय बाबा नै खासिया इथिं गिदिंना फैबाय खासिया बाय देरबाय दे बायसियाव खामदो ना नोंसाबो जाबो खामलांनो दासिगो र' न'खर बोरमा दङ इथिं
dancerang mini slow mini bike Zubin Narzari mahani bazayna mahani आङो गरेस्वरनि बाक्सा डिस्ट्रिक्ट गरेस्वरनि आङो फुंखा नार्जारि थाबैनो 50K जाथों बाजै थाब भिडिअ लाबोबाय था टाइम मोनोबा टाइमखौ मोनो आङो भिडिअ बानायनो खिन्थु आंना मोनसे हेल्पार गैया आरोना बेनिखायनो बिराद प्रब्लेम जुदि हेल्पार थायोबा आं दालागि बहुत माबा जालाङोमोन जितु जों हिन्जाव मानसिना न'आव बहुत खामानि थायो बे खामानिफोरखौ मावबा किमान बरिया डेलि भ्लगिं मोनसे जायो खिन्थु आंहा केमेरा हमग्रा गैया रावबो बेनिखायनो आं भ्लगिंफोरखौ एगारनो हाया लोगोफोर बिराद दुखु नाङो आरो आंखौ सम बेनिखायनो ओमफ्राय आगैमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय माथो भिउसानो थाङा आंना आयु ना सारदै नै बाय ना सारदोंदो थाब नोंथांमोना नायना होबानो जाबाय अननानै प्लिज अब्लासो आङो भिडिअ लाबोबाय थानो गोसो जागोन मालाबा भिउस एकदम खम जायो मालाबा आरो बारा जायो ओमफ्राय मा सानो खम जाबाथाय खालामला नामा बाद होनोसै नामा इउटुबखौनो इबायदि जायो आरो खिन्थु ओइनि हारपारानि जां नोंसोरो मिथिया इनोथ' मा संनोबा खाना जादों जोंले न' दसे जनि र' दानसोरां बासो खेबसे मिनिस्लुलि बाजै दानसोरां बासो दानसोरां जुबिना जे बाजै सना खारसन फैदो खारसन हैगि आं हस्तायदो जाय आंखौ खारसन फैदो होनदो ना मालाबाबो आं खारसन होगोन नोंदो अब्ला हाय मानो फायखो होनना बुङाबानो जाबाय नोङो दानसोरां बासो खेबसे मिनिस्लु बाजै अके फुंखा नार्जारि नोंनि रायलायनायखौ जा मोजां खोनायो बाजै सना थेंक इउ आगै सना थेंक इउ स' माच ओमफ्राय बहुत मानसियानो आयु माने नेट्रमुन्दियाव बहुत मानसियानो आंखौ नोंनि रायलायनाया जाया माया होननानै बिराद मिनियो आरोना थ' बेनिखायनो सम आं एसामिसखौनो रायलायनो सानो आरोना बर' रायलायानो सानो आं सम हातपारानिसो आंनि आं बिराद ना सारफायनो लुगैयोलै इयाव सारफायगौमोन आं सोरखौबा लोगो मोनबा कल्पनाखौसो लोगो हमबाय थायो आं ना सारनोना दांग्रुबफाय खामसै दुगैनो भिडिअ खालामनो होननानै जाखायदो ओइथिं खाना जानो गाहाम जागोन न' बे साइडथिं जोंबो खानाखौ नैथिं जाफायगोन दे मालाय इसोर गामियाखौसो गारबोजोब्बाय अमा लाभार आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो फ्रेन्ड अमा लाभार जागोन दे जागोन बि बयस इण्डियान आर्मि पंकज बर' हेल' हाय दानसोरां बसुमतारी मानसिनाव मा बुस्थुआ गोसोम जायो दे बाजै हा मा कुइसन बिलाय बाजै हाब' माबा आंखौ कुइसन सोंहरदो खानायसो ना दानसोरां बसु मानसिनियाव मा बुस्थुआ गोसोम जायो थैबायलै नोंदो लाजिया नामा नों खानाय नै आंनिबो खानाया गोसोम आब'नियाबो गोसोम नोंनियाबो गोसोम नोंनि खानायाथ' गासिबो गोसोम खोमा न' मानसिनिया प्रदीप बसुमतारी प्रदीप नार्जारि बाजैयालाय बहानि प्रदीप आगै आङो गरेस्वर हालंबारिनि आङो सानसेटखौ नायदो नै भिउखौ ओरैबायदि मोजां ओइथिं बाइक फैगासिनो नैखिनाव जानो लुगैयो खानाखौ बाव नैखिनाव गाहाम जागोन ना संनो ना मोनदो जांलै इसोरो माथो हरबा खोनागोन ना खोनायाबा खोनानाय नङा जांलाय Okay, nice place. Thank you.
ओइ दानसोराङा मा होनदों आबैनि मा दानसोरां बसुमतारी राइट एन्सारनो जादोंनो जादों बुंनाया जों नंगौनो आरो खानायानो ने खानाय न खानाय नङाबालाय माया गोसो बेनि टाउनासो लैदों दानसोराङा मस्त' डायलगखौनो रोङो नामालै बिबाजैफोरखौ एदावसै खोमा दानसोराङा खाथियाव थानाय बिबाजैफोरखौ अमा लाभार अमा लायनो थांबाय थायो आं नोंसोरनि गामियाव नोंखौ नुवासन आब'खौ सिनायो नामा अमा लाबाय फैबा मिथिया आं सोर अमा लाभार बिलाय आब'खौ सिनायो नामा खोन्थाहर आब'खौ सिनाया न आं गोदानसोना बारा गोबाव जायाखै आं फैनाया बेनिखायनो नुवा आरो ना पुराना जाबा नुगोन देनां इखौबो सोर अमा लाभार बि मोखांखौ नायनो हागौमोन मोखाङा गैया नोंनिया नायदों मोजाङै नों गैया दखन नुहुरा नामा इसोरनि मोखांखौ अह नुहुरा नोंनि गान्दासो नुबाय थायो इसोरो आंनि खोन्थानाय लाइभ फैनायलै बे नों नायहैना नाया बेबायदि थाब फैबाय थायो आङो नायस'ना मालाबा बे टाइमाव फैयो आरो मालाबा हराव फैयो आङो अमा लाभाराव अमा नायनो फैयोबा आंबो अमा फिसिनांगोन दे नोंनो फानहरगोन आं दाम गोसा हो आंनो दे अमा लाभार Sakti and Mahi creation you are such an amazing beautiful Bajay love you send me mobile number ha सोरो जे साइदो इनिफ्राय होना लांसिगोनलै इमानसेया इनि बिदिसो दा सारनि आइडियाबो बोरै आं नुवाखै नैनिफ्राय छु खारना जेखौ फाथिबाय ओमफ्राय हुया दा होना लांसिगोनलै नाख' ओइलाय दैखौ उज्रायना होबायलै बिराद बुद्धि दखन इसोरनि होमबा मानो खारखो एसे नुदो लाइक गगय हाय हेल' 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 जोंनि गामिनि सोर प्रदीप दङ आब' अमा लाभार प्रदीपा आंनि फ्रेन्डसो नोंसोरनि गामिनि हा खालामदो आयै ओइ ना सारनायखौ खिथिनो नागिरदोंमोन नुवानो खानाय नापिददां खानाय नापिद नामा होनासो खानाय नापिद नामा प्रदीप खानाय नापिद ओइ नै आइया फैगासिनो इथिं नै स्कुटि सालाय फैबाय आइया दासो स्कुटि सालायनो सोलोंदोंमोन आइया गोदान सोलोंनानै लागोनबालाय आइयाबो स्कुटि लागोनथ' र' आइजोंसो लोगो जानांसिगोनलां होमबा जानो हागोन गिदिंनांगोन सोर जों गामिना ना मोनो ना दा आयै मोनो ना मोनो दायो दैया आरो रानबाथ' दा फागुन सैथ'आव मानसिफ्रा हमनो फैसिगोनसो आं फैनांगोन र' होमबा दांग्रुबोलै जिं इसानि फिसाजो खारनाय सुचित्रा ब्रह्मा हाय सिस्टार फैलायबाय नै फिसा खानाय दङ नोंनाव नंगौ थेंक इउ सोर इसानि बिहाद्रि खारनायलै हाबा जादोंमोन होनबाय हाबा जानानै दाख्लै फिसाजोखौ फिसाया फरिखा दङ होनना लांफैबायनो ओमफ्राय फिसा दालाखौ लाबोफादो बिमाखौ नायनो ओमफ्राय हुइसा गारदोनो लिंदोनो दा नोंनिबो पावार दङ होननानै दा आरो हाद्रिया हायखाजा जाबाय थागोन थाङा होनदोंनो दा ओजानाव बिजु जालायनाव थांना फैगोन जों बेजोंनि गामिनिमोन मिनिसानि माथो गरायनो हिन्जावा ना हिन्जावा जोंनि गामिनि इसानि फिसाजो हिन्जावनि फिसाजो नङा बिबनां नङा बिबाजै जायो हुवानि बिब'सो स्कुटि सालायना हुवानि बिब' मानसि उन्दै नुदो दखन मानसिखौ उन्दै नुदो इसे माबा अपारेसन जाखानाय हौवा खासे हिन्जाव खासे लोगोसे दा फरिखाया जानाखाय फिसाया दाख्लै गालांदोंमोन ओमफ्राय लाब जाखो बिलाय अपारेसन जानायबा बिलाय सोरदो हाबा जाबाबो इउजा बि माबायाव सेन्नाव थानाय 2 नम्बर खामानि मावोमोन फैसा मोननाय बिलाय 2 नम्बर नङाबा नों आजिखालि सोरबा जानो हायोलै इफोराव हौवा गैया बाल गैया बिफोर आजिखालि ओजानि मानसिफोरा गुवाहाटियावनो इफोर हामा सबाब दङ आरो बिफोराव बारासो सबाबा हामिया अपारेसन माने डाइरेक्ट माबा अपारेसन जाखाबायलै गथिया गैयै मानो इदि जाखालिलाय गथिया खानि जाबायना हुवा दोंखायोमोननो हुवा दोंखायोलै दाख्लै फैदो हुवा इच्ছা गाबदोनो दा ओमफ्राय थाङो आरो हिन्जाव गदे देन्जार हामखायानो इनिखायो गदायबो दं आरो
गराय जबायलिखौ खारनाखाय हौवाया अ अ ओमफ्राय खारना जनाखाय इनिफ्राय इयो माबाबायलै दानिफ्राय एसेबाबो इबि गोदोर उदैयाबो देनजार बाय बोरैबा सिख्ला बुरि टाइपना गथिया खासि जाबायलै हिनजावखा देनजार हामखानो दानि इनि फिसाजोखौनो इथिया बुबाय थायोनो न' सिबाबा माबायाबा एसेबाबो फिसाया परिखा जानाखाय दा आरो मा गोदै इयाव दसेनो नाम लगायफैनो हानो होननानै हागोन खिन्थु इसोर दोनिलायलायलाय खालामबाय थानांगोन रा गथ'सोराव टाउनाव अ स्कुला टाउनाव टाउनाव जोंनिया दा असमिया गैयाना खाथियाव अ असमिया मानसिसो असमिया फरायदोलै फिया हाखालै अ हाखा इनिफ्राय दोङो दोननो गरसेर'लाय दोङो आप इसोर डाउन खालामनो हाबा आप डाउन खालामनो ओमफ्राय इसोर दा माबानो ओजा इयो ओजा थांनाय सिगां ओजा थांना फैगोननो खायसे थांलाय फैलाय खालामनो हानाय खालामना होबायनोलै हौवाया हौवानिखौबो गारखायाखैमोनलै थारमाने इ फायखालियानो सानासै हिनजाव गदै जग्रा लानानै ओरैनोथ' दा दोखो गाबदोनो हौवाया नङा नैबेबो मानो नैबेनिनो भुल आं दा इयो हिनजावखानिनो बेलेग बेलेग थानो हायो थांनो हायो इयो थाङो नैबे होनदो हिनजावखानिनो भुल मानो हुवा थाखानानै मानो गारनांगो नङा होमबा गारनांगौ माने सोरबा इखौ थगायनानै लाना थांनानै बोरै बि मादावलिया खारलायबाय खारनाय बि जेराव मेराव थानानै हिन्दुनि मानसि खायसे बि जेराव थानो हाबाय दा दा इयो थेबाबो इयो हिनजाव उदैया थाबाबो इयो नैबेनि पावार दोङोखादों दाख्लै हौवाया पावार दोङो नंगौ इ बेलेग न' लुना हो दखान दोङो इसा मा दखान ओइसानि गेलामाला दखान इच्चा गोदोर दोङो बेखौनोथ'लाय एक रायजो राजानि लेखा पत्र खालामाखैना इनके पावार दोङोलै अ फाथैलाय बे जायाखैना इ मात्र खारदोल'सो किसुमान खारनाय हिनजाव फैफिनोना नंगौ दे बर' सर्ट फिल्माव नुबाय थानायफोरा मबाइलाव मिटिं जानांगोन रायजोआ हुवाखाया बुंग्रोना लानांगोन सिस्टेम इसा इसा खालामफिननो नागिरदोंमोन दा रायजो रायजो इया जुदि नांगौबा इया माबाना लानांगोन नङा अ हुवाखा बुंग्रोना लानांगोन रायजोखौ लिंनानै हारसिं थांनाय लोगो लोगो रायजोआबो आरो सानगोन बेलेग भाबिलायगोन बेलेग भाबिनाय माने दाख्लैनो दरजन फैखादोनो इसोरबो मिथिं सखालांबायना होमबालाय इ हिनजाव गोदोरखौ लानो गोसो आरो हौवाया लागोनथ' थांबालाय दा थांनो हागोनखौनो होनदों नै इसो दा आरो लाजिनानै थाङा नामा गोदैलै बुस्थुआ उनाव थांगोन जागोन इयो उनाव हारे फस्थायगोन नैबे आरो बेसे मालाय जायगायाव थांनानै बि मा खालामनानै जाहैनो हागोन बिसोर जानो हागोन देसाया थासान्दि इदा जि हागोन फानोबा मायोबा न' फुराङावसो बुंदो दे बुंनादे नोंसो बुंगोन जां बुंबाय आं लोगोबानि सोरबा बाथ्रा बुङा नङा इफोर थांनाया देहा फानग्रासोना आरो इदि देहा फानाबालाय मा खामानि मावो इमान खस्थ' गारनो हादों आरो गथ'फोरखौथ' मोजां मोजां गथियाफोरा दाखालि आं फुवाखा गथियाखौ नुदोंलै हिनजावखा गथियाखौ नायनो फैनो होनबाय गथियानोथ' बिमुङा बिजुजालि रायजोफोरनाव नोङो सोंग्रो सोंनायनि उनाव बेनिफ्राय जुदि माबायो बेलेग
सिगांनिफ्रायनो जोंनिया इग्रिखा इसा। हाबा जानाय हिनजावफोरखौ नोङो इसा थाफायना थाफानो हाया हाया दा सिमां मुगुरिखौ जोंनिबा हमसिगौमोन हमसिगौमोन आरो रायजोआ सिमाङा सोर इनो नामा सिमां इ नङा ओइ बे हिरन बिब'आ अ बिब'आ बिनानाव बिब' ओमफ्रायो नोङो हाबा जानानै दुनाबार थाङा लाखिनो थैनो बाहाया जोंनिया देनजारसो जोंनियाबो इनि दा हमनाय बेखौनो हमाबो दा सिमांखौ हमामोन आरो हमगौमोन इयो हमगौमोन आरो इ माबाखौ किसनाखौबो हम जुदि मायबा मोनसे जुदि जानानै फिसाजो गैसा खालामलांबाथाय बुंखानो होखागोन आं गारनाव गैया होनखादां मोजां नागिर हिनजावफोरनि दोंनै गाहाम नागिरबालाय बेलेगा दोंनै गाहाम मोसासै सं मोसागोन बुरजा मोसागोन बाल बेनिफ्रायो बुरजा मोसागोन भिडिअ खालामनांगोन नङा अ भिडिअ खालामनांगौ जोङो बेनिफ्राय मानो होनबा जोंनिया सेंग्राफोरा खमाय खेथ्रआव मोजांबो इसा खालामनाया मानो होनबा किसुमान सान्स मोनलांबाय थायोना इसालाय आरो जेनेबा मोजां मोनो होननानै खासे हिनजावखानि लाइफखौ बरबाद खालामबा खामनाय माने दा मबाइलावनो नुखायो बेसे हामानो आरो जों मबाइलाव नुखायो बिदा बिफङानो मा निजानि बिनानावखौनो मा आथोन गेलेनानै बुथारखादोनो होब्बाय थादों बाथुरियाव नायाखै आङो नुवाखै नेट गैयिनि एखे लिरना होनायखौसो नुदो लिरना नायखो नायखांबाय आं जे हा नायनो इसामोन नेटानो नांदिया मबाइला इमबिया जोबना होननानै नेटबो नांखादिया दानिया नायथाराब्रा मबाइलखौ मबाइलखौ नाया माने आं एख' नाया मात्र बाथुरिल' आंनियाबो बाथुरि नायनो अ बाथुरिल' नायखायो आं नोंसा आफायाबो मस्थ' बाथुरि नायबाय थायो जोंलै सोरो नोंसानि आफाया खोनाबाय खोनासंबाय थायो दा बाय खम जादो नायथ'वाखै खानिया नायखायो ओइ खाननैसो बिराद लगाय थांनाय नुदोंमोन आं अ इ लाखाबाय थायो माबा बाथुरि नायनो होनना लाबाय थायोमोन बिसा होननानै इयो बर' बाथुरि बारा नाया असमिया बांसिन नायो खोनायोमोन र' असमियाखौनो असमिया नायो इयो आइ आरो जाखानासो ओंखाय आं आरो इसा हेगारबो हरखाया इनिखायनो गिखायोबो मोजां मोनबाबो ने आइ आरो गैयाबो जायो फिसाजो नोंसोरनि फिसाजोखौ इबायदि नाङासन गैया सिम्पोल मानसिया माबा नङा दानोबो लानोबो नाङा दासो इमान देलाय मांग्रिबो नङा मानसिया देलायखायाबो उन्दै खासिया खिन्थु माबा दुस्थु एसेनो ओइ उन्दैफोरा दुस्थु जाखायो जेमान दिबाबो ने दुस्थुबाबो देलायोल' इयो आरो दुस्थु जाखानांगौ दानि जुगाव नङाबा मानसिफोरा थगायनो नागिरो गिदिर खासिया एखे सोरबा लांनानै बुथार जाजानाय खुरुंखाया उन्दै खासिखौ हारा नङा खिन्थु रावबो ने बुथार जाजानायसो जानिया खेबनै थांदो दा आंखौ गोसोथोनाय समाव खनसे पेरसनानि स्कुटि लाना दाबायदिबा मोनामोना थांदो ओमफ्राय मोनामोना थांबाय गोसोखांफ्लांबाय नामा नों दिनै रायलायनांगौ बे एख' नङा जानायखौलाय खनसे थांदो ओमफ्राय ओइ बे जानुवारि समाव जोंनिथिंनिफ्राय सेंग्रा सिख्ला पिकनिक जानो थांसोदो ना गारि खालामनानै सोरथिंना नांसाबदालाय खर' हेलेंदालाय थांदों ओमफ्राय मानसिफोरा बुंफैदोंमोन नोंसोरखौ जोंखौ हेलेंना थांथाराखै नङा गोदोरफोरदा बारा बुङाखै नङा थांमारदोनो गोदोरफोरदा बुंदो दे मिसा बुंना लाब गैया सोरदो? लासिसोमोन गोदोरफोरदा
नांजाब आखाइ बासथाबना थांखादों नोंसोरो दा नुलाय जाय थांखांबाय आरो फुरागा हाबा जाबाय सानोखा मानसिफोरा बारा बुंखायो आरो नै मिरा माबा मा होनो ओइथिंनिया उमलानि मिरा नामा इ मिरा गारजाले आबैमु जम्मालाय सिख्ला गाव आबैमु इसोरदोसो जदो आङो जवाखैनो दे हाय नोङो जदो जखायाखैनो दुनानि मानसियानो बुंनायफोरानो जवाखैनो बा नों जदों मालाय मा जानो नङा नों सिख्लामोन बे टाइमाव सिख्ला गुसुलाय दैमोनलै सिख्ला बे गामिनि लोगो दंमोन नोंहा नङा गैया होमबालाय ओमफ्राय नोंसा गोदोफोरा जेनेबा इसोर सेंग्रा सिख्ला पिकनिक जानो थांगोलाय नोंखौ लांफादो र' इखौ लांफादोलै इखौ लोगोफोरा आंखौबो हिसाब लाफाबायलै ओमफ्राय लाफानानै ओमफ्राय सिटखौ ओमफ्राय इसोरो हौवाफोर गारि गंसेखा कुमारा फामुबो बेनोथ' नुनायफोरा एसेबां खिथाबायरा ओमफ्राय कुमारा फामुनिबो ओमफ्रायो जोंनिया हिनजावफोरनि गोजा किसुमाना बाराबो बुङो बारा बुंखो बारा बुङो नङा मालायसोरबो हाबा जाथ'वाखैमोन ओमफ्राय बगामाथियाव थाबायदोबाबो इसोरदो जोङो हौवाफोर एक्सट्रा थाबायखादो जोङो आङो मिसाखौ बुंना लाब गैया कावा बैमुदोनो गारजाले बैमुदोनो थाबायदो गारजाले सोर गारजालेखौ मिथिया खन्थाला हानि बिबुआ खन्थाले हाबा जाबाय गारजाले हाबा जाबाय तुरि मुदो लोगो ओमफ्रायो ओइ मास्टरा मास्टरा नङालै नोंसानि बे माबा रामुनिखौ मिथिया नोङो मिथियालै बारा नों बे दानिजों स्कुटि सलायलायनानै बे नसिया माबा मातुलाहानि हा मातुलाहानि मातुलानि जायो दिसे इसानि ओइथिं थानाया नसिया ओमफ्रायो माबा आङो बे जोंनि सगा आस्राम होननाया इनिफ्राय साइकेल लानानै ओमफ्राय उनाव इनिफ्राय थांदोलै ओमफ्राय थांबाथाय हर जाबोखादोना ओमफ्राय हर जाबाथाय आरो इखोना थांनो आंनिया हारसिं जाबायलै बाइक गोजोन जायोना ओंखायो नोंसा गोदोफोरा आरो जाना थांबाय अंगासिगोन बाथ्राया रावनो मोखावलाय नांलायो दिहुनना लाखानोसै इनि बाथ्राखौ हाबा जाखांबाय आरो दालाय मा दंखायो नङा होमबा बुंदोसो रायलायदोसो जोंथ' रावखौबो नांलायाखैना जोङो आरो सेंग्रा सिख्ला हमयफोर थाबायनाय थाखायो एकांला सिगुनबायलै गोदना हेलेंलायदों आरो बारा बुङो मानसिफोरा आरो जोङो इफोरबायदि थाबायबाय थाखायामोन नङा नोंखौ जे रायलायनांगोन र' ने थाब फैनानै जागोन दे माबा नोंखौ गोदोरफ्रा इमान मोजां मोनोमोन होनब्ला नोंखौ इमान गामिनि मानसिफोरदो नोंखौ लांफादो इजे नोंखौ जे एसां मोजां मोनो ने आयै लांमारदो बुंनायगिरि जायो इसोरो गारि रिजार्भ खालामदोलै ओमफ्राय आंनिखौबो नोंसा गोदोफोरा फैसाखौ होबायलै होनायाव थाबायनायाबो जों जमा थाबायखायाखै इसोर गामिनि इसोरबो हौवाफोर गोजा एस्रा दसे थाबायनानै इसानो हाथा पिथा हौवाफोरानो संदोलै नोंखौ गाहाम मोनो बिनिखायसो लांदो गोदोरफोरा नङाबाथ' लाङामोन ना बेलेग मोनबा हय जोंनि गामिनिफ्राय थांदो मानो लांगोन नांलाय बेबायदि जागौमोन जाहानिया लाङामोन बेबायदि भगबान आंखौ थैनोबो बेलेग मानसिफोरथ' लाङामोन आरो लांनाय नङामोन आरो बेबायदि गामिनि मानसिफोरनि सिगाङाव लांगोनबा हारसिं लाङोमोन आरो थांनो मोनदों आङो थाङा गारिबो गाखोनो हाया होनदोंमोन आङो ओमफ्राय मा बे खालिनो नों हाबा जाफैबाय आरो थाब बे खालि नङा इनिफ्राय उनाव इफोरखो पिकनिक सिकनिक जाखांनानै उनाव सेंग्रा समायावबो नोंसा गोदोफोरा बाहेराव थांदोंमोन जांलै बाहेराव थांना फैनानैसो आंखो आलासि जानो होननानै लायनानैसो ओमफ्राय दोनै खादिया आं इसा थानायनि टारगेटआव फैखायाखै दा बेलेगा जोंखौ भाबियो नङा होमबा आगै आलासि जानाय हिसाबै जों फैना थाफैदो ना इखौनो बेलेगा जोंखौ भाबियो फायनानै थांखादिया लाखिनो गोनां जाबाय इसानानै खम बरना मोनदों आंबो गामियावलाय बेबायदि जाखायोना र' आं सेकखौ फरायनो मोनासै आंनि कमेन्टफोरखौ र' मा लिरदोंबा मानसिफोरा इसोरसो खोनाबाय थाबाय जों जोंनिखौ खोनादों नामा बन्द' खालामना दोनदो अर्जुनखौ सिनायो ना आसाम र' थांसै र' फरायग्रोनि र' आङो मान बुरजा कमेन्ट फैबाय आङो फरायनो मोनासै भगबान अमा लाभार प्रदीपआ आंनि फ्रेन्डसो नोंसोरनि गामिनि प्रदीप होननाया माबा नामा मा होनोमोन नापित नामा बियो नापित बा जोंनि गामियाव प्रदीप होननाय बायदि दङनो आरो सासे सचित्रा ब्रह्मा हाय सिस्टार फैलायबाय नै नोंनियाव थेंक इउ आगै हेलौ अनिल हेलौ दिगु रामसेरे हाय बाजै हेलौ आगै लाइक गगो आई एम फ्रम बांलादेश Are you like Bangladesh guys? Yes, like
Onil say hi sister. Hello. Dikes Thimal. Hello. Hi. Dikes Thimal. Khulumbai. I am from Nepal. Hello Dikes Thimal. Khulumbai from Assam. Dipyanshu Upadhoy Black. Okay, thank you. Dansurang boso bazai godonaयाव गाननाया सनानि नामा जोंख्लाबलायदों नङा इयो सनानि नङा बाजारिसो दे guarantee आरो like Gogoy I am from Bangladesh are you like Bangladesh अमा लाभार अर्जुनखौ सिनायो आसाम पुलिस मावो आंनि लोगो जोंनि गामिनि अर्जुनसो दं थांबा बिलानि बेवाइनि फिसाला अ अर्जुन बिबुआ मंगलदैयाव लांदों होननाय ना जाहानि आनैनि मितानि फिसालादो लांदों इखो ओमफ्राय निजेरा रायफायदों नायालै इसानि बिफादो इसानि अर्जुननि बिब'नि बिखुमजोदो मिता मोनले गोदान सोमोन्दो नायो अर्जुन प्रदीप नार्जारी बाजै दादायालाय बहा प्रदीप नार्जारी इयो न'आव दङ आरो क्राफ्ट गार्ल हाय हेलो राहुल इसराइली हाबा जाब्लासो साफाथार बाजैया दाबोनो हाबा जालाबो साफाथार बाजैया नंगौ थेंक यू जोंमा हाय सना हेलो आगै राहुल इसराइली ओइ बाजै सना रायलायब्रानो हेलो माने जोङो बेलेग खौरां रायलायबाय थादोंमोन आरोना थ' बिनिखायनो दसे आङो माइक्र'फनखौ अफ खालामना दोनदोंमोन नोंथांमोना खोनायाखै जानो हागौ बेलेग बाथ्रा रायलायदोंमोन बेफोरखौ नोंथांमोननो बुंनाय बाथ्रा नङा आरो ने आब' जोंमा आं फैबाय बिमा थेंक इउ बिफा राहुल इसराइली थेंक इउ जोंमा मानो रायलायनो हाया नामा दा रायलायनो हाबाय सिगां जोङो माबा माबि रायलायबाय थादोंमोन आरो बेनिखायनो हिरा ब्रह्मा दासो नायनो मोनदों आंहा आब' थेंक इउ हिरा ब्रह्मा आगै प्रबिन बसुमतारी लाइफआव फैबोला हारसिं फै लोगोफोर लाफानो नाङा लोगो लाबाखै आङो इसोरो इयो मख'लामनोसो फैदोंमोन आरोना आब'दों आंजों फैबाथाय बरहिया रायलायबाय थानो मोनो खासे बेलेग मानसिसो फैदोंमोन आरोना थ' बिनिखायनो एसे बेलेग जादोंमोन आरो दिनै रायलायनाया थ' थांबाय दे बियो जोंमा मानो रायलायाबो बिमा जोंमा बिफा आङो माबा बेलेग खौरां रायलायबाय थादोंमोन बेलेग बाथ्रा बेनिखायनो रायलायनो हायाखै दे दिप्तानु देब्रह्मा नों बर'नि बाय नों ब्र'निबाय मा लिरदो आब' इखो नों ब्र'निबाय बुजि मिथिया एखौथ' जायाखै बर'आव इयो ने नों ब्र'निबायनो नैबे एख' जायाखैनो इयो नों मा ब्र'निबाय एख' जायाखै इयो बर'आव दे बुजि मोनाखैसै प्रबिन बसुमतारी रागा जोंबाय ना मा हो सना माथो रायलायाबो गाबोन रायलायगोन दिनै रायलायलिया मोनाबायबो जों मा खालामगासिनो जोङो बेरायनो फैदोंमोन आरोना दैमा खाथियाव दा थांनोसै आयौ हर जाबाय जोंमा आंबो मडारेटर खालामलाय अननानै आं फैबाय थायो अके जागोन दे प्रबिन सेम्सखौ थाब फरायनांगौ सना लाइफआव फैबा फरायगोन आं बेलेग बाथ्रा रायलायबाय थादोंमोन बेनिखायसो फरायनो मोनाखैमोन आरोना ना दानसुरां डेन्जार रायलायखादों मादैमोन आरोना एसे खोनाबाय फार्स्टनिखौ इसोरो आब' खोनादों नोङो दानसोराङा बिराद हेडफन लगायनानै बिराद मोजांहै माने खोनागासिनो कालल दास आर इउ किलिं नो किलिं चिकेन नो जया बरि हेलो हाय हेलो प्रितम दुलाल हेलो मेडाम हाय रंगिना नार्जारी हाय आब' अखिखौ मा होननाय जायो आब' आयौसो अखि मा अखिलै WK आइ लिर मस्थ' मा जायो आं बुजि मोनालै आं मिथियालै आं मिथिया इखौ मा खालामदों आंहा दासो नायदों नोंखौ आंहा थेंक इउ आगै थेंक इउ ओंखायनो थेंक इउ आगै सना मा जानो गिदिर इसोलाय मा जानो गिदिर नोंसोरो मा जानो गिदिर मा हरजोंबो बायजानि माबासो खालामनो नागिरदों खोमा हापा बेदर नामा हापा बेदरबा बायजानिनो जोंहा
रंगिना नार्जारि अननानै बुंनाय जायो आब' अ नंगौ नामा आगै थेंक इउ मोनाबाय नै नुलिया जोंखौ दा जों न'आव थांबाय थानोसै दे दोनथ'नोसै आगै आगैनो लोगोफोर नोंखौ आगै होनाखै आगै होनफ्लांदों आङो बाय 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 होनराब' नुनाय नंला बाय बाय होनबाबो गाबोन नुगोन